खुलुमबाय बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जों बे 120 बिगायाव मोनसे फिनजाथाय दाख्लैहाय एबसुनि नामानि जों मिथिया, जिखुनु बिथाङा बुंदों एबसुनि होननानै बुंनानै लादों। बिथाङा रुपेन बसुमतारी नामा बिनि इउटुब चेनेल दङ, बेयाव गावनि चेनेलाव बुंनानै लादों। बेवहाय माखासे एनडिएफबिखौ ओरैबायदि गाज्रि माखासे माबा बुंनाया गाज्रि जादों, जिहेतु आंनावबो नांदों सोरनावबाबो नांदों आरो बेनिखायनो आं बेनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंनो सानदों। बिथाङा बे हाखौहाय जोंखौहाय फाननो नागिरदों बा जोंखौ लानो नागिरदों होननानै बिथाङा माखासे बानसावनाय जों बेयाव नुदों। आरो माखासेया जाहैबाय जों एक्स एनडिएफबिखौलायनो बेवनिफ्राय माने गुबुन जायगायाव जोंखौ रावबो सिनाया। बिथाङा बे हाखौ मालानिफ्राय दोननाय, सोर दोननाय बेखौनो बिथाङा मिथिगोन ना मिथिया? जुदि मिथिग्रामोनब्ला जुदि दाख्लै मानो जेनेबा जोंनि एक्स एनडिएफबिनिखौनो लानानै बिथांमोना मानो माबाखौ नायखो, बाउन्डारिखौ मानो नायखो? जुदि बिथाङा रायजोनि खामानि मावदोंब्ला मोजाङै मावथों, रायजो राजानि खामानिखौ मोजाङै मावथों। आरो जेनेबा बेवहाय जोंहा गोबां स्कुल माबा माबि दं, बेफोरखौ मोजाङै नायथों। जों बेखौसो बिथांखौ मावजानो लुबैयो। बेवहाय जों हा हु सोरबा सोरनिबा हाखौ जों लानो नागिरदों मानो नागिरदों होननानै बेवहाय गावजों बिदा फंबायनि गेजेरावहाय नांलाय नोंसि खालामनाय लाबोनायखौ बेखौ गोजानाव दोननाया मोजां जागोन होननानै आं सानो। आरो मोनसे खोथा बाव, बिथाङा बे हाखौ मालानिफ्राय दोनलांदों बेखौ बिथाङा सोर दोनलांदों बेखौ बिथाङा माबा होनांगौ। जुदि जोंनि आफादनि नङा होनदों, बेयाव जोंनि आफादनि नङा होननानै रावबो मिथियै गैया। उन्दै गथ'निफ्राय लानानै बोराय बुरैनि गासैबो सुबुङानो अल आसामावनो दिनै मिथिफ्रामजोबो बर' सुबुंफ्रा बेवहाय एक्स एनडिएफबिफ्रा बेयाव आफादा बेखिनि हाखौ दोनलांदों होननानै। जों बेयाव बाहागो राननो होननानै जों बेयाव फैयाखै। जिहेथु आफादनि हाया आफादावनो थाथों। बेवहाय सरकारि मोजां मोजां जों माबा मोनसे स्किमफोर बा उनावहाय जोंनि माबा मोनसे जाथों होननानै जों सिगांनिफ्रायनो सावरायबोबाय दं आरो दिनैसिमबो जों सावरायबाय दं। जों बेयाव राननानै लानायनि जों खुनु खोथायानो गैया। सिगां समाव ओंखारदोंमोन मोनसे समाव, जिहेथु बेवहाय हाग्रानि दंमोन बा नांग्रा दंमोन, सोरबा ओरै गाहायाव जेनेबा सिजफायार लानाय दंमोन बा सोरबा सारेन्डार दंमोन। बै समावहाय साननैसो जादोंमोन, फाननो ओंखारलायनाय जादोंमोन। खिन्थु लास्टआवहाय लास्ट मुहुर्तसिम, जोबथा मुहुर्तसिम बेवहाय बुगदाव आरो जोंहा बिथां रानस्राव बिथांमोनानो बेयाव जोबजासिम बिथांमोनानो नेदों आरो बिथांमोना बादा होदों। जाय फाननो ओंखारग्रा मानसि बेखौबो जों बादा होदों आफादनिफ्राय, आरो बे आफादनि हा हिसाबैनो थादों। बेनिखायनो बेवहाय रावबो फाननो होननानै दिनैसिम खुगा सियाखै। बेवहाय जोंखौ फाननो नागिरदों, राननानै लानो नागिरदों होननाय खोथाया नंखाय। आरो बिथाङा जुदि बेबायदिखौ बुंथारदोंब्ला जोंनो प्रुफखौ होनांगोन। जों बेखौनो बुंनानै आं बेखिनिखौनो दोनथ'नाय जाथ'बाय आरो। खुलुमबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय। गिबियावनो जोङो दिनै प्रेस मिट खालामनाय जादों जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जिथुनाखि एक्स एनडिएफबि फराम, बे फरामनि सोमोन्दै जोंखौ दाख्लै थांनायसो बावै समाव रुपेन इउटुबार ना मा जों बेखौ मिथिया, बिथाङा जोंनि एनडिएफबिनि सायाव जोंनि लाखिनानै दोननाय 120 बिगानि हानि सोमोन्दै बिथाङा एनडिएफबिया जेबो सोमोन्दो गैया, जेबो बेयाव मोन्थाय गैया, स्कुल लुनायनि सोमोन्दै बिथाङा बुंदों। बिथाङा माखासे जोंखौ एनडिएफबिखौ सोंखारिनाय राव आरो सोंखारिनाय माखासे रादाब बिथाङा फोसावदों इउटुब मबाइल माबा चेनेलनि गेजेरजों पाब्लिक माबा खालामदों। बिथाङा जाहाथे बे रावफोरखौ दैखांना लानांगौ आरो दैखांना लायाबा जों बिथांनि सायाव जोङो माखासे साननो गोनां जागोन। आरो जिथुनाखि जोंहा जवाहरलाल मोसाहारि बिथाङा बे 120 बिगा हानि गुतै खैलाजुलि हालाम, जोंनि जेसेबां बालिदाङा हालाम, जेसेबांनिखि बे एरियानि माबाफोरखौ बिथाङानो सामलायना दङ। स्कुलनिबो बिथाङा आफादगिरि। दा बिथाङा बेयाव जे एनडिएफबिया जेबो मोन्थाय गैया होननानै बुंदों, बेखौ जोङो एनडिएफबि आफादा जेब्लानाखि दङमोन 2007निफ्रायनो बेखौ स्कुलखौ गायसननानै रायजो राजाखौ बेयाव मोजां, बेयाव खुनु आंनि नोंनि होनलायनाय हा हु राननाय गैया। बिथाङा अबेनिफ्राय नुजाफैखो रुपेन दैमारि बिथां एबा बसुमतारी बिथाङा जोंनि आफादखौ उदालगुरि नुफेराखै मायाखै होननानै जवाहरलाल बिथांखौ बुंदों। बिथाङा अबे दैनि ना
आरो एनडिएफबिआ मालानिफ्राय जोनोम जानाय बिनि सोमोन्दै बिथाङा मोजाङै मिथिया आरो बिथाङा सिगां साननैसो समाव एबसुआव जों खामानि मावनाय जों नुदोंमोन खिन्थु दा मा मावो जों बेखौ मिथिया बिथांखौ जों बेंगालर ना गुजरात थांनानै खामानि मावनानै इउटुबार जाबोदों होननानै जों खोनानो मोन्दों दा बिथांनि बुंनाय रावफोरा गासिबो फल्स मानो होनबा बेयाव जोंहा रायजो राजा दं समाज दं बे रायजो राजानि हा जों गथ' गथाय इयुननि जोलैनि थाखायनो जों बे हाखौ लाखिना दोननाय बिनि थाखायनो जोङो बे हानि थाखाय माबानो दा नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बेखौनो जों मेसेज होनो नागिरदों जे रुपेन दैमारि बिथाङा गावनि जिथुनाखि बुंनाय राव बे रावखौ दैखांना लाफिननांगौ नङाब्ला जों बिनि रावनि सायाव जुदि निमाहा बियाबा जों आयेननि बेब'स्थाखौ जों एक्स एनडिएफबि फराम बिसनाथ डिस्ट्रिक्टनि जानानै जोङो बायध'था जों आयेननि बेब'स्था लानाय जागोन होननानै आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं फोसावहरनाय जाबाय गोजोन्थों। बावै जोंनि बे 120 बिगा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बाहाय फैनानै रुपेना जिथुनाखि खोथा बुंदों जाय मानसिया अदालगुरियाव एक्स एनडिएफबिआ सिनाय जाया बेसोरसो फंनैसो बाराद्राय बुंदों होनना बुंदों आं बेखौ बिराद दुखु मोनदों मानोना जों जाथिनि मावनानै गावख्रुबजानानै आर्मिनि गुलिजों जाजोबनानै जों दिनैसिमबो दं खिन्थु जों सिनाय जायाखै बिनि बादिबा दिनै रुपेना एबसुनि ना बबेनि ना मानि मानसि बेखौ जोंनो नांगौ ना इउटुबाराव दङ बियो जोंनि गावख्रुब जानायखौ दिनैसिम सिनायाखै बियो जाथिनि मावनायाव खिन्थु जाथिनि मावनानै दिनै फरायसाफोरा सिरि सिरि जिरायनानै मोनजानानै दङ बिनि थाखाय जोंखौ जेबो सानाखै जों गावख्रुब जादोंब्लाबो जों दिनै कर्टआवबो हाजिर दङ दासिमबो दिनै सोरबा फेरेंगा सार होन सोरबा सावरायग्रा सार होन सोरबा जोंहा गबिन्द सार होन बिसोरो जोंनि थाखाय सावरायदों नामा जों गावख्रुब जाजोबनानै मैयाबो आं कर्टआव थांना फैनो गोनां जादों बेनिखायनो इउटुबार जानानै सोरबा रुपेन मोनाबो बै 120 बिगा हानि दाबुं 120 बिगा हाया जोंनि आफादानो दोननाय एक्स एनडिएफबि दिनै जानानै थांबाय खिन्थु आगोलाव एनडिएफबिआनो दोननाय बेनिखायनो आंनिफ्राय गुरै खावलायो रुपेन मोना फंनैसो खोथा बुंनांगौब्ला एसे साननानै बुंनांगौ जोंखौ साना हसिनो बुंदों अदालगुरिजों सिनाय जायाबासिनो जों सोर दं जों क'क्राझारावबो सिनाय जायो अदालगुरि बारनानै खिन्थु जोंखौ सिनाय जाया होनना बुंदों आं फंनैसो खोथा बुंनायाव बिसोर सिनाय जायाखै बुंनाय खोथा बुंनाय जादों सोमावसारजोंसो रायज्लायदोंमोन आं दिनै सोमावसारजों रायज्लायदों जोंनि 120 बिगायाव स्कुल लुदों मोनसे खोथा 120 बिगा स्कुलखौ 120 बिगा हायाव स्कुल लुयोब्ला माबा लुयोबा आंनो दायथ' होनाय मानसिमोन आंजों फंसे खोथा सोङाखै बिसोरो सोङाबासिनो गावसोरनो हारसिं खुलिबाय बे खुलिनाय खेत्रआवसो बुंदोंमोन आं बिसोरखौ सोमावसार रुपेन खगेन दिनै बिथांमोना बे बुंनायनि थाखायनो आंखौ इउटुबाव नागारबाय जेरावबो नागारजोब्बाय बेखायनो आं रागा जोंदों रुपेनखौ आंनाव सोंनांगौमोन सोङै हिसाबै आं रायजोखौ लानानै दा फैदों लोगोफोरखौ लानानै फैदों फंनैसोबाबो सोंनांगौ जाय मानसिया दायथ' दं बे बेहा फरायनाय गैया बेना माबा रोंगौथि गैया होननानैसो बुंदोंमोन आं बियो बिथाङा खिन्थु आंबो रोंगौथि दं फरायनाय दं आरो खोथायाव फंनैसो बिराद बुंनो हायो रुपेना सोर दा रुपेना बहा थायो बे खैला जिल्लायाव थायोना अबाव थायो बियो ना सोरगोआव थायो नामा आं बेखौ मिथिया रुपेना जोंजों फैनानै रायज्लायनांगौ एक्स एनडिएफबिजों नङाबा आं बिराद दुखु मोनगोन बेखौ रुपेना जोंजों फैथारनांगौ रायज्लायनांगौ रुपेना नङाबा आं रुपेनखौ बिराद दुखु मोनगोन आरो रुपेनखौ आं डाइरेक्ट बुङो आं 120 बिगा हानि स्कुलनि प्रेसिडेन्ट हिसाबै बेखौ बुंदों आंजों फैनानै रायज्लायफै एसे बेखौ सलिउसन खालायनांगौ नङाबा आंनो दुखु मोनना थागोन आंनो एक्स एनडिएफबिआव थानानै आथिं गावफायजानानै थानाय मानसि बे आंजों फैथारनांगौ आं बेनिखायनो बेखौ अनुरद खालामदों बियो दिनै नङा गाबोननो सफैथारनांगौ आं बेखौ बुंनानैनो दोनथ'बाय साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां
गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।